Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोननि साख्रि जाबाय पोस्ट अफिसाव इन्डिया पोस्ट अफिसाव 40,000 नि बारा भेकेन्सिस ओंखारदोंमोन 2023 दा फाइनाली मेरिट लिस्ट होबाय नोंथांमोना साख्रि मोनसिगोन दा बेसेबां पार्सेन्टनिफ्राय साख्रि मोनखो विदाउट एग्जाम जायालासिनो डाइरेक्ट सिलेक्शन पोस्ट अफिसाव दानिया बेबायदि खालामो कन्ट्रेक्चुअल साख्रि दा बेयाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै गुबुन गुबुन साख्रिबो नागिरनो हायो आरो नोंथांमोना खामानिबो मावनो हायो जेराव नोंथांमोना एंगेजमेन्ट जासिगोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव स' फाइनाली जों फैबाय अफिशियेल साइटआव दा साइटआ जोबोर बिजियाव दङ बेखायनो नोंथांमोना एसे प्रब्लेम मोननो हागौ दा बेयाव लिस्ट अफ शर्टलिस्ट केन्डिडेट्स होनना बुंदों डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय गासैबो सार्कल्सनि रिजाल्टआ होनाय जाबाय स' बेखौ नायनोब्ला आसाम स्टेटआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा साइटआ जोबोर बिजि दा बेखायनो गोबाव खालामा आं डाइरेक्ट नोंथांमोननो PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबोनोसै जेरावबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै गावनि लिस्टखौहाय नायनो हागोन आरो नोंथांमोनाबो नायनो हागोन बेसेबां पार्सेन्टनिफ्राय साख्रि मोननाय जाखो दा बे जाबाय PDF फाइल दा बेनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय थांनांगोन बेनो जाबाय 21 मार्चनि सिगां दायो सोलिसिगोन एबा नोंथांमोनखौ लेंहरगोन कल खालामनानैबा नोंथांमोनाव मेल फैगोन एन्ड बेनिफ्राय एड्रेसा होनाय दंखायो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनायनिया राइट साइडआव दङ बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय PDF फाइलाव गासिबो मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय ST आव बेसेबां काट अफ थांखो जों बेखौ नायगोन मानोना बेयाव एग्जाम गैयामोन मेट्रिकनि पार्सेन्टखौ नायनानै बेयाव साख्रि होनाय जायो जेरैहाय 90 80 70 60 जियानो जा खाफालनि खोथा जेसेबां सोलियो बेयावनो दा जेसेबांनो केन्डिडेट एप्लाइ खालामगोन एसेबांनो काट अफ जुदि बुरजा पार्सेन्ट मोननायफ्रा खालामदोंबा बुरजा पार्सेन्ट थांगोन काट अफआ गोजौ थाङो दा हमना ला जों ST खौ नायनोसै दा ST आ जोंहा बे काटसारावहाय 89.3 थांदों एग्जाम्पल फिमेल केन्डिडेट महरै एन्ड बेनिफ्राय दरं दङ बेनिफ्राय गोबां गलपाराबो दङ गोबां बर'फोर मोनदों स' गोबां बर'फोर मोनदों आरो गोबां बर'फोरा एंगेजमेन्ट जानानै थानो हासिगोन कन्ट्रेक्चुअल साख्रि हिसाबै स' बिदिब्ला जों बर'फोरखौ नायदिनि बेसेबां मोनखो दा जोङो बर'फोरखौ नायोब्ला जों फार्स्टआव नायगोन बर' हिसाबै माखासे दरं जन हिसाबै दरंआव जोङो नायगोन एन्ड दरंखौ जों नुबाय बेनो जाबाय फार्स्टआव जोङो नायोब्ला स' जोङो राभाखौ नुग्रोदों 89.5 मोनदों दरं डिभिजनावहाय बेयाव थांनानै बिथाङाहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय जों मोनबावबाय बेनो जाबाय जोंहा चन्दन ब्रह्म 96.16% मोनदोंमोन मेल केन्डिडेट दरं डिभिजनावहाय सेलेक्ट जादों अके स' नोंथाङाबो थांनांगोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय गासैबो अरिजिनेलखौ लांनानै जेरक्स कपि खालामनांगोन लोगोसे सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना गावनि साइन होनानै लांनांगोन एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना रेडि खालामो मानोना बेखौ बियो एन्ड बेनिफ्राय 93.16 मोनदों फिमेल केन्डिडेट बेयावबो नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे लिखिना बर' दङ स' टाइटेला बर' एन्ड बेनिफ्राय बिटिका काक्लारिबो मोनदों 90% मोनदों ST फिमेल केन्डिडेट गोबां हिन्जावफोर हौवाफोर बर'फ्रा मोनदों दा रिजाल्ट नायोबा गाव जनाव नायबानो जाबाय नोंथाङा बबे जनाव एप्लाइ खालामदोंमोन बेयाव नायबानो जाबाय दा पार्सेन्टआ बहाबा खम आरो बहाबा बारा थांदों बेखौ जाहाथे नोंथांमोना नायना लायो एन्ड बेनिफ्राय जोङो नायबावोबा गोबां बर'फोर मोनदों बेखायनो ST आव डाइरेक्ट नायोब्ला नोंथांमोना मोनगोन जन वाइसआव ST आव नाय बेनिफ्राय बे PDF फाइलखौ डाउनलड खालाम अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन दा जोङो एग्जाम्पल महरै खनसे नायबावनोसै जोङो ST आव नायबावनोसै देन ST नायनाय लोगो लोगो जों मोनदों स' बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायोब्ला ST हिसाबै देन ST हिसाबै जों नायोब्ला स' जों बेयाव मोनदों बेनो जाबाय नोंथांमोननि दा हमना ला दा बेयाव गोबां PDF फाइल दङ बेखायनो सिलेक्ट जायो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय अब्ला साबसिन जागोन दा गोबां बर'फोर मोनदों बेखायनो एप्लाइ खालामनांगौ उइदाउट एग्जाम नोंथांमोना जइन जा एबा दाजा जास्ट एप्लाइ खालामना दोन आरो जायफ्रा नोंथांमोना मोनो अब्ला नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन स' बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन 21 मार्चनि सिगां नोंथांमोना बेखौहाय भेरिफाइ खालामजानांगोन अब्लासो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन स' बेनिसिमोन इन्डिया पोस्ट अफिसनि साख्रिनि आपडेट